हेलो गाइस नै मर्निं टाइम लालायबाय कलेज थांनाय समावहाय भिडिअ लालायबाय आंहा दिनै नायलांबाय था भिडिअखौ माबायदि नुदों गाइस। ओरैनो दिनैहाय आं थाब फैनाय जादों। दिनैहाय मानो होनबा क्लासा जोंना 9टायावनो जागोन होनना बुंदों गाइस, बेखायनो आं दिनै थाब फैदों। न'निफ्राय आङो ओरैजाय 7टासिम फैनाय जादों आरोना गाइस। जिखुनु 6टासोआव ओंखारबाय आरो 7टायाव ग्रोब फैबाय आरोना। जेनेबा गाइस नायलांबाय था दिनै आं ब्लग भिडिअ लादों हारसिंनो गाइस। मोजां नुदोंबा लाइक शेयार खालामबाय दाबाव आरो आंनि डिसक्रिपसन इउटुब चेनेलखौ मोजाङै सापर्ट खालामदो आरो शेयार खालामना होदो बिथांमोना मोजां नुदोंबा। होमबा फिर मास बानाय स्टार्ट करो गाइस। बेफोरो मास बानाय बागान आरोना गाइस। आंल' दायो बाय फुख्रि बारबोबाय। बेफोर सिनारि गोजा गाइस नै ओरै थांगासिनो सिगाङाव आगोलाव मानसिफोर हारसिं नालायथो बेखायनो ब्लग भिडिअ लाबाय आं गाइस। लोगोफ्राबो रावबो गैया नालायथो हारसिं न'निफ्रायनो माने साइकेलजोंनो फैनाय जाबाय आरोना गाइस।